खुलुमबाय लोगोफोर, दियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि आरो बेलासि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ आसाम केबिनेटनि एसटि मानखौ लानानै सोमावसारनायनि बेरेखा ट्राइबेल आफादफोरा कक्राझाराव टर्च रेलि जागायदों। आसाम केबिनेटआ मोन 6 हारिफोरखौ एसटिनि गनायथि होनायनि उनाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव हेंथा सोमजिदों। आसामनि फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालिफोराव एससि, एसटि आरो अबिसि थाखोफोरनि थाखाय 520निबो बांसिन रिजार्भ फोरोंनाय मासिफोरा लांदां जानानै दं। 4 बांलादेशनि हिनजावसाफोरखौ धुब्रीनि गेजेरजों सिमा बारनानै होखारहरफिनदों। गुवाहाटीनि पानजाबारियाव सासे सुबुंनि गोथै सह हिट एन्ड रान सन्देह। आसाम एसेम्ब्लियाव फोरोंगिरिफोरनि आंखाल आरो बर' एकर्डनि जेंनाफोरा सोंथि सोंनायनि समाव गोहोम गोग्लैदों। बिश्वनाथ पुलिसआ गान्दा मैहुर खालामनो नाजानायखौ फेलें खालामो, 7 दायनिगिरिफोरखौ खादों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ आसाम केबिनेटनि एसटि मानखौ लानानै सोमावसारनायनि बेरेखा ट्राइबेल आफादफोरा कक्राझाराव टर्च रेलि जागायदों। गोदान एसटि स्टेट बिथांखिखौ लानानै बड'लेण्डआव हेंथा सोमजिदों। बुधबारखालि आसाम केबिनेटआ मोन 6 हारिनि थाखाय अनुसूचित जनजाति एसटिनि गनायथि होनाय रिपर्टखौ गनायथि होनायनि उनाव बुधबारखालि बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (बिटिआरआव) दुंहाव थासारिया गोख्रोङै बांदों। बे थिरांथानि गेजेरजों ओनसोलाव थाखानाय मोन 14 ट्राइबेल हानजाफोरा रागा जोंखांहोदों। बिथांमोनहा बुङो दि एसटिनि फारिलाइयाव गोदान हानजाफोरखौ सोफादेरनाया बिसोरनि गावनि मोनथाय, सिनायथि आरो जर'खा राजखान्थियारि रैखाथिखौ लोरबां खालामगोन। गावसोरनि गोख्रों हेंथाखौ दिन्थिफुंनो थाखाय मोनाबिलियाव कक्राझार टाउनाव रोजा रोजा सुबुंफोरा मोनसे गिदिर टर्च लाइट हेंथा हानजायाव बाहागो लायो। बे हानजा सुरनायखौ दुलाराय बर' फरायसा आफाद एबसु आरो बिनि हेफाजाबगिरिफोरा दैदेनदोंमोन, जेराव आसाम हारिनि ट्राइबेल आफादबो दं। 1000निबो बांसिन सोमावसारगिरिफोरा जोंनाय टर्च लानानै सोरखार आरो बिनि ट्राइबेल खान्थिनि हेंथायै स्ल'गान होदों। बे हानजा सुरनाया बड'फा चिल्ड्रेन पार्कनिफ्राय जागायनानै जेडि र'डजों दावगालाङो आरो कक्राझार ओइचएस आरो एमभि गेलेग्रा फोथाराव जोबहैयो। टर्चनि अरआ लामाफोरखौ स्रां खालामदोंमोन आरो आब्रुथिखौ लाखिनो थाखाय गोबां बिबांनि पुलिस थिसनदोंमोन। सोमावसारग्रा दैदेनगिरिफोरा हादोरसा सरकारखौ थागिबि ट्राइबेल हारिनि साननाय हनायफोरखौ नेवसिनानै खालि राजखान्थियारि मुलाम्फानि थाखायल' बे थिरांथाखौ लादों होनना अजद होदों। बिथांमोनहा हुमखि होयो दि ट्राइबेल हानजाफोरा केबिनेटनि बोसोनखौ हेंथा होबाय थागोन। बिथांमोनहा बुङो दि जुदि सरकारा बे बिथांखिखौ बोखाराब्ला सोमावसारनाया गोख्रों जागोन। ट्राइबेल दैदेनगिरिफोरा रोखा बुंथियो दि थाखानाय सिडिउल ट्राइबफोरनि संबिजिरारि मोनथायखौ रैखा खालामालासेनो मोन 6 गोदान हारिफोरनो एसटिनि मान होनाया बिसोरनि समाजारि आरो राजखान्थियारि इयुनखौ गाज्रि रोखोमै खहा खालामगोन। बिटिसिनि सुबुंफोरा दा बेखौ नेनानै दं दि सोरखारा उनाव मा खालामो। नैथि खौराङाव दङ आसाम केबिनेटआ मोन 6 हारिफोरखौ एसटिनि गनायथि होनायनि उनाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव हेंथा सोमजिदों। एसटि स्टेटासखौ लानानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव हेंथा सोमजिदों। बुधबारखालि राम केबिनेटआ मोन 6 हारिफोरखौ शेड्युल ट्राइब एसटिनि गनायथि होनाय मन्थ्रिफोरनि मोनसे ग्रुपनि रिपर्टखौ गनायथि होनायनि उनाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव दुंहाव थासारि सोमजिदों, जायनि जाहोनाव ट्राइबेल आरो फरायसा हानजानिफ्राय गोख्रों फिनजाथाय जादों। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसा आफाद (बिइउएसइउ) आरो कमडिनेरेसन कमिटि अफ ट्राइबेल अर्गेनाइजेसन अफ राम (CCTOA) नि दैदेननायाव सोमावसारगिरिफोरा देबरगावनि गाहाय दरजाखौ थाबैनो होथेदों। बिथांमोनहा धर्ना होदों, जायनि थाखाय केम्पासआव गासैबो हाबनायखौ होबथादों आरो खामानिफोरखौ बन्द' खालामदोंमोन।
बे खामानिया सोलिबाय थानाय आनजादफोरखौ केन्सेल खालामनो गोनां खालामदों, जायनि जाहोनाव गोबां फरायसाफोरा बन्द गेटनि बायजोआव थाबथानानै थानांदोंमोन, गोसो बायदोंमोन आरो गोनो गोथो जादोंमोन। मोनद' हारिफोरनि थाखाय एसटि स्टेटखौ बन्द खालाम, हादोरसा सरकारखौ मुर्दाबाद आरो ट्राइबेल बेरेखा थांफिन बायदि गोख्रों स्लगान होनानै सोमावसारगिरिफोरा रागा जोंनानै बे थांखिखौ थागिबि सुबुंफोरनि मोनथाय आरो हारिमुआरि सिनायथिनि सायाव थोंजों गाग्लोबनाय होनना बुङो। सोमावसारगिरिफोरा खुंथायारि मावफारियाफोर आरो मावख'गिरिफोरखौबो हाबनायनिफ्राय होबथादों, जायनि जाहोनाव मुलुगसोलोंसालिनि हाबाफारिफोरा थाथ'जादों। BUSUनि दैदेनगिरिफोरा जेब्लासिम बे थांखिखौ नागारा अब्लासिम खामानि मावनायखौ गोख्रों खालामनो हुमखि होदों। बे थांखिया थाखानाय ट्राइबेल रैखाथिखौ खहा खालामगोन होनना गिखांनाय दं। बे दावराव-दावसिया बडलेण्ड ओनसोलारि ओनसोलाव गोबां दावराव-दावसि सोमजिनायखौ दिन्थियो, जेराव मोन 14 ट्राइबेल माहारिफोरा गावसोरनि रैखाथिखौ लोरबां खालामनायनि थाखाय हेंथा खालामगासिनो दं। गतिर'ध सोलिबाय थानायनि जाहोनाव रैखाथि हान्जाफोरा हाइ एलार्ट जानानै दं। थामथि खौराङाव दङ आसामनि फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालिफोराव SC, ST आरो OBC थाखोफोरनि थाखाय 520 निबो बांसिन रिजार्भ फोरोंनाय मासिफोरा लांदां जानानै दं। आसामनि सोरखारि फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालिफोराव SC, ST आरो OBC थाखोनि थाखाय थिखानाय 520 निबो बांसिन फोरोंगिरिनि मासिफोरा लांदां जानानै दं। सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ बुधबारखालि हादोरसा बिधान सभायाव मिथिहोयो। गासै 522 आबुं जायै मासिफोरनि गेजेराव 429आ फरायसालिमाफोराव आरो 93आ मुलुगसोलोंसालिफोराव। फरायसालिमाफोराव 297 मासिफोरा OBCनि थाखाय, 46 SCनि थाखाय आरो 86आ ST बिजाथिफोरनि थाखाय। मुलुगसोलोंसालिफोराव 49 OBC, 13 SC आरो 31 ST लांदां मासिफोर दं। बेजों लोगोसे जेनेरेल केटेगरिनि थाखाय 775 पस्टफोराबो लांदां जानानै दं। मन्थ्रि बिथाङा गोजौ सोलोंथाइखौ गोख्रों खालामनो थाखाय बेफोर मासिफोरखौ सुफुंनायनि गोनांथि दं होनना बुङो। गोबाव जानायनि जेबो थि जाहोन होनाय जायाखै। बे फोरमायथिया गाहायै हादोरसायाव ट्राइबेल मोनथायनि सायाव सोलिबाय थानाय दान्थे-बिदान्थेनि गेजेराव रिजार्भ थाखोफोरनि थाखाय थान्दैथि आरो खाबुफोरखौ थि खालामनो थाखाय गोख्रै थिसननायनि थाखाय दाबि दैखांनाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ साब्रै बांलादेशनि हिनजावसाफोरखौ धुब्रीनि गेजेरजों सिमा बारनानै होखारहरफिनदों। भारत-बांलादेश सिमायाव सोलिबाय थानाय सुबुं लांखारनाय जाथायखौ नोजोर होनानै बांलादेशनि साब्रै लाइमोन सिख्लाफोरखौ पुलिसआ हमनानै आयेन बेरेखायै हाबनो नाजानायनि उनाव सिमा बारनानै होखारहरदों। हिनजावसाफोरखौ रेलवे पुलिसआ निउ बङाइगाव रेलवे स्टेशनाव हमदोंमोन। बिसोर मोजां बेथन मोननाय साख्रि होनायनि खोथा होनानै सुबुं लांखारग्राफोरजों फुस्लायनानै गोरलैयै सिमनाजों भारत हाबफैदों। अजद होनाय बादिब्ला सासे दालाला गाज्रि फालांगि खालामनायाव गाज्रि आखु दिन्थिनायनि थाखाय बिसोरखौ मिथिमोनै जायगासिम लांनो थाखाय 1.5 लाख रां लादों। बलि जानांनाय सुबुंफोरा जाबाय मादारीपुर जिल्लानि सुमैया आक्तार तस्मिया, पाबना जिल्लानि सुहाना खातुन आखि, गाजीपुर जिल्लानि आबिदा चौधुरी मिस्टी आरो नेत्रखना जिल्लानि मिस्टी श्रीना आक्तार परिया। रैखाथि गोनां जिम्मायाव सोंथि खालामनायनि उनाव धुब्रीनि गलगन सेक्टरनि गेजेरजों बिथांमोनखौ रैखाथियै लाबोफिननाय जायो। सोमोन्दो गोनां आयेननि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जादों आरो पुलिसआ दालाल आरो बिनि लांखारनाय नेटवार्कखौ नागिरगासिनो दं। बे जाथाया सिमायाव लाइमोन आइजोफोरनि थाखाय बांबोनाय खैफोदखौ दिन्थियो, जेराव नंखाय साख्रि होनाया गले-गले सोबख'नायखौ दोनखोमायो। बिबानगिरिफोरा बेफोरबादि नेटवार्कफोरखौ होबथानो थाखाय गोख्रों नोजोर होनो थाखाय खावलायगासिनो दं। बाथि खौराङाव दङ गुवाहाटीनि पान्जाबारियाव सासे सुबुंनि गोथै सह', हिट एन्ड रान सन्देह'। बृहस्पतिबारखालि फुङाव पान्जाबारि ओनसोलाव लामा सेराव सासे सिनाय मोनै सुबुंखौ गोथै सह'आव मोननाय जायो आरो जायगानि सुबुंफोरा गोख्रैथिजों खारलांनाय गारिजों मोगा-मोगि जानांनायनि सन्देह खालामदों। 40 बोसोर बैसोनि बांसिन बैसोनि आरो गोसोम जि-जोम गाननाय बे गोथै सह'खौ मोनसे मुखुब लामानि साखाथियाव हान्थिग्रा सुबुंफोरा नागिरना मोनो।
पुलिसा सन्देह खालामदों दि बोलि जानांनाय सुबुंखौ गंसे गारिया सौग्रावदोंमोन, जाय गारिया मदद खालामनो थाथ'वाखै, जायनि थाखाय नोगोरमायाव सांग्रांथि गैयाजासे गारि सालायनायनि थाखाय जिंगासिनाया बांदों। चटगांव पुलिसा जाथाय जायगायाव थांनानै थैनायनि जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों। गुबै जाहोनखौ मिथिनो थाखाय गोथै सह'खौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जादों। फारसेथिं आसिनि सिनफोर आरो जायगानि नायबिजिरनायनि गेजेरजों बोलि जानांनाय सुबुंखौ सिनायथिनो नाजागासिनो दं। दासिम जेबो गारि एबा सन्देह गोनां फोरमायथि सोराङाव फैयाखै। बिबानगिरिफोरा साखिफोरखौ गुमनाम थानायनि खोथा होनानै नायबिजिरनायाव हेफाजाब होनो थाखाय जायखिजाया फोरमायथिनि थाखाय रायजो-राजाफोरखौ खावलायदों। बे जाथाया गुवाहाटीआव लामा जाब्रबथायनि मोनसे फारिखौ दाजाबदेरो, जेराव बावैसो नुनमाथियाव जानाय गिख्रंथाव कार जाब्रबथायजों लोगोसे ट्रेफिक गोख्रों खालामनायनि गोनांथिखौ नुनो मोनो। नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। पुलिसा खाथि-खालानि ओनसोलफोरनि सीसीटीवी फुटेजफोरखौ स्केन खालामगासिनो दं। द'थि खौरांआव दङ, आसाम एसेम्ब्लियाव फोरोंगिरिफोरनि आंखाल आरो बर' एकर्डनि जेंनाफोरा सोंथि सोंनायनि समाव गोहोम खोख्लैदों। आसाम बिधान सभानि सोंनाय समाव गोजौ सोलोंथाइयाव फोरोंगिरिफोरनि आंखाल, बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (BTR)नि फरायसालिफोरखौ होबथानाय, बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल (BTC)नि बायजोआव बर' मिडियाम फसंथानफोरनि थाखाय जेंना आरो बड' गोजोन गोरोबथानि 6.3 दफाखौ मावफुंनायाव गोबाव जानायनि सायाव गोख्रों सावरायनाय जादोंमोन। सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगुआ फोरोंगिरिफोरनि आंखालनि सायाव सोंनाय फिननाय होनानै फोरमायो दि सरकारजों सामलायजानाय फरायसालिमा आरो मुलुगसोलोंसालिफोराव शेड्युल्ड कास्ट (SC), शेड्युल्ड ट्राइब (ST) आरो गुबुन गोग्लैसोनानै थानाय थाखो (OBC)नि थाखाय 520 निबो बांसिन थिखानाय मासिफोरा लांदां जानानै दं। फरायसालिमाफोराव 429 आरो मुलुगसोलोंसालिफोराव 93। बिथाङा गोजौ सोलोंथाइखौ गोख्रों खालामनो थाखाय थाबैनो थिसननायनि गोनांथिनि सायाव गोसो होदों, नाथाय जेबो थि सम थि खालामनाय जायाखै। BTR फरायसालि ओनसोलारि खालामनायनि सोमोन्दै पेगुआ फोरमायदों दि जारिमिनारि दावराव-दावसिया गोबां फसंथानफोरखौ गोनांथि जानाय फोरमान बिलाइ गैया, जायनि थाखाय बिथांमोनहा दानि आयेननि सिङाव उदाङै जानानै दं। बिथाङा BTC-आ 6थि फारिलाइ ओनसोलफोरनि थाखाय गावबा गावनि आयेन आजावनायनि उनाव गासै सरकारनि हेफाजाब होगोन होनना खोथा होयो, जेराव मोनथावना फरायसालिफोरनि थाखाय फोसावबिलाइफोर दं। BTC-नि बायजोआव थानाय बर' बिजोंनि फरायसालिफोरनि थाखाय 2006 मायथाइनि सिगां गायसनजानाय फरायसालिफोराल' अनसुंथाइनि थाखाय आरजाथाव जायो। BTC-आ बिसोरनि गोब्राब थासारिनि सायाव गुवारै फोरमायथि थियारि खालामो। लरेन्स इस्लारि बायदि आयेन दागिरिफोरा ट्राइबेल ओनसोलफोराव गाज्रि इनफ्रास्ट्राक्चारखौ नोजोर होनानै सिगांनि हिंसाजों थाबथानाय जौगाखांनायखौ फोथांफिन्नो थाखाय गोरोबथाखौ गोख्रै मावफुंनांगौनि थाखाय खावलायो। बे जथुम्माया साहा बागान ओनसोलफोराव मडेल फरायसालिफोरनि सायाव गुवारै सोलोंथायारि फारागथिखौ नोजोर होनानै सावरायो। बेरेखा दोलोनि MLA-फोरा ST मानदान्दा बारायनायखौ लानानै ट्राइबेल सुबुंफोरनि दावराव-दावसि बांनायनि गेजेरावनो थागिबि सुबुंफोरनि मोनथायखौ रैखाथि होनो थाखाय खान्थि सोलायनो खावलायो। जेरै BTR-आव हेंथा सोमजिदोंमोन, बे दान्थे-बिदान्थेफोरा आसामाव सोलोंथाइ आरो गोजोननि सायाव बांबोनाय सान्नायफोरखौ दिन्थियो। 7थि खौरांआव दङ, बिश्वनाथ पुलिसआ गान्दा मैहुर खालामनो नाजानायखौ फेलें खालामो, 7 दायनिगिरिफोरखौ खादों। बृहस्पतिबारखालि काजिरङा नेशनेल पार्क (KNP)आव गान्दा मैहुर खालामनो नाजानायखौ गोख्रों अपारेसनाव बिश्वनाथ जिल्ला पुलिसआ फेलें खालामो आरो बे बिथांखिजों लोब्बा थानाय गोबां मुवाफोरखौ जब्द खालामो। मोनसे सुलुं मोननायनि गेजेरजों एडिशनेल SP देबर्षि चौधुरीनि दैदेननायाव बे हान्जाया गहपुर पुलिस थानानि सिङाव थानाय दादखलायाव हान्जाखौ हमनो हायो। हमनो हानाय सिखावफोर कुशेश्वर दले, उत्पल पेगु, तामार गायन, बिनन्द तायें आरो रुपेश्वर दलेफोरा अरुणाचल प्रदेशनि लखिमपुरनि बलिगांव, गगामुख आरो बेहाली ओनसोलनि थागिबि। बिसोरो हाथियार लानानै आरो मैहुर खालामनो थियारि जानानै काजिरङा नेशनेल पार्कआव हाबहैनो थांगासिनो दंमोन। पुलिसआ बिसोरनि कब्जानिफ्राय AS06N5495 नम्बर गोनां गंसे hyundai i10 गारि, नम्बर प्लेट गैयै ग्लेमार मटर साइकेल आरो गंसे गका मासु बोखांनो हायो।
बिबानगिरिफोरा फोथायो दि आरोबाव सानै हाथियार लाग्रा लोगोफोरा सिगांनिफ्रायनो पार्कआव हाबबाय जानो हागौ, जायनि जाहोनाव खाथि खालानि जिल्लाफोराव नोजोर आरो सांग्रांथि होनाय जादों। बे हमनाया सिमा बारनानै मैहुर खालामग्रा सिन्डिकेटफोरनिफ्राय KNP गोमालांनो हमनाय गान्दाफोरखौ सोलिबाय थानाय खैफोदफोरखौ दिन्थियो। बिबानगिरिफोरा बे हमजानायखौ इउनेस्क' साइटखौ रैखाथि होनायाव मोनसे मख'जाथाव देरहानाय महरै बाख्नायदों। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।